आयदे गरला बुजा बिफा मोना हिन्जाव मानसिफोरनिया मा मोनसे बुस्थुआ गोसोम जाना थायो जेमान बि गुफुर सिख्लायानो जा चाइनानियानो जा बा फरेननियानो जा बा आमेरिकानियानो जा बे मोनसे बुस्थुआ गोसोम जाना थायो मा बुस्थु बियो हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा फेसबुकआव माखासे बर' आइजो हाबा जाखानाय गथ' सासे सानैनि बिमा बिसोरनि खुगाया ओरैबायदि गाज्रि ओरैबायदि लेथ्रा जाय भाषाया जोंनि बर' रायजोआव बा बर' समाजाव गनायथाव नङा आरो समायथाव नङा बेफोरबायदि बाथ्राखौ हाननानै दिनै माखासे जोंनि फेसबुकआव मावग्रा क्रिएटरफोर माखासे हाबा जाखानाय आइजोफोरनि खुगा ओरैबायदि लेथ्रा जाय बाथ्राया सोंखारिथाव जोंनि बर' समाजनि थाखाय बे भिडिअ क्लिपखौ आङो नोंथांमोननो स्क्रिनाव होगोन स्टेप बाय स्टेप नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलां लोगोसे सासे आइजो बा सासे सिख्लाया हाबा जाखानाय हौवा बा गथ' गथाय थाखानाय बिसि थाखानाय बे न'खराव थांनानै दिनै हमजादों रायजो राजाफोरजों बेसेबांदि लासिं सिं नङा होनब्ला रायजोफोर दिनै जों सेंग्राफ्रा ओरैनो आग्लायनानै दङ बिथाङा दिनै हाबा जाखानाय हौवानि न'खरावसो खारसनहैदोंमोन अब्ला रायजोफोर आङो जे हाबा जाखानाय गथ' सासे सानैनि बिमा बिथांमोननि जे भाषा जे लेंगुवेज जे राव बेफोर भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना स्टेप बाय स्टेप नायलांदो हौवासाफोरा मा मोनसे बुस्थुआ गैयाब्ला हाबा जानो हाया दे गोसोखां थाब थाब खोन्थाहर मा जागोन मैं तो यहाँ से भी बढ़ गई ओई अम्मा मैं तो यहाँ से भी बढ़ गई ओई अम्मा ओई अम्मा ओई अम्मा मैं तो यहाँ से ओइ फाग्लाफोर भाइराल भिडिअखौ नुदों होननानै बांद्राय दानायखा मिथिबायना बांद्रायबा अधैर्य जागोनबो कन्ट्रल हायै जागोनबो मिथिखा ओंखायनो बांद्राय ओरैनो फ्रियाव नुदों होननानै बांद्राय दानाय मिथिबाय मालाय एक्ट्रेस जानो नागिरदों मिथिबायना इउटुब चेनेल खुलिनो नागिरदों इउटुब चेनेला ग्र' जानायनिसो मालाय भाइराल जादों नङा नोंसोर खरि गलायनाय नाय बेखौनो ओइ दाउला एफा दम दं नोंनाव एफा दम दङ आंनि गोसो आं गस्ला गाननानै भिडिअ बानायो ना बेफोरबायदि भिडिअ बानायो लान्थं बानायो ना खिनायखौ बानायो ना हासुनायखौ बानायो बे आंनि गोसो नोंनि मबाइलजोंथ' बानायाखैना आङो नोंनि खुगाजोंथ' रायलायाखैना ओइ जाम्बा नों मा आंखौ नोंनि बे कमेन्ट गाज्रि हरनायजों आं दुखु जागोन सानदों नामा आंहा थाखा फैसा हाजार जेमान जेबो गैयानो जाया मानो होमबाबो आं गोजोनै थागोन गोजोनै हौवाजों नांलाय जागोन आं होमबाबो गोजोनै थागोन आं मिथिबाय दसेल' गाबगोन आं दसेल' दुखु जागोन आं नोंनि बे कमेन्ट गाज्रि हरनायाव आं मा सुसाइड जानानै थानोसै नामा आं सुसाइड जानानै थैनोसै नामा बेफोरबायदि जेबो नङा जाम्बा गल्ला आं दाना कमेन्ट गाज्रि हरग्राफोरखौ हाजिरा मावनानैबाबो अमा बेदरजों बानलु गोसा जाहोहरगोन फैद' सना सना आं एसे खनसे फुदुंगौमोन दे नोंखौ खाथियाव मोननायबा मा मोनदों नों आंखौ बेथा हिन्जाव मानसिफोरनिया मा मोनसे बुस्थुआ गोसोम जाना थायो जेमान बि गुफुर सिख्लायानो जा चाइनानियानो जा बा फरेननियानो जा बा आमेरिकानियानो जा बे मोनसे बुस्थुआ गोसोम जाना थायो मा बुस्थु बियो नोंसोरथ' आंखौ दा रायगोन जेमान रायो आं हामा मोना आयदे गरला बुजा बिफा मोना खिबुआवहाय गुग्ला जादों ओंखायनो आं रिल्स बानायनो हायाखै जा दुखु मोनदों नोंथांमोनखौहाय जा मिस खालामदों आं गरला बुजाबमोन थाबैनो हामथों होननानै आंखौ आरज खालामदोब्रा अब्ला मानाव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनाथ' थारै नुखाबाय खोनाखाबाय नङा होनब्ला दिनै जोंनि माखासे बर' आइजो हाबा जाखानाय गथ' सासे सानैनि बिमा जाबायदि गाज्रि बाथ्रा जाबायदि गाज्रि लेंगुवेज जाबायदि गाज्रि आखु बिसोरनि बाथ्रा भाषाफ्रा जोंनि बर' समाजावनो गनायथाव नङा दा नोंथांमोना बिनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो बिथांमोननि बिथांमोननि बुंनाय बाथ्राफ्रा जोंनि बर' समाजनि थाखाय बेसेबां गनायजाथाव स' नोंथांमोना बेखौबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब